टिकेट लानायाव आङो 50,000 भियेटनामिस कारेन्सि होनांदों। इन्डियानावबा बियो अप्रक्सिमेटलि रुपिस 167 जागोन। आं दा सिङाव थांसै, बेनिफ्राय नोंथांमोननो देखायनोसै समायना रमायना बिबार बारिखौ। बेरायजोबनो हाला, बिराद गिदिर। आं मेंबायबो, थाबाय आथिङा थाबायनो हालायलायला। जोबोद मोजां। बाहाय 12 मास फ्लावार थायो, माने सिजन बाय सिजन बिसोर गायबाय थायो फ्लावारखौ, माने ओरैनो खालि दोना। जोबोद मोजां मेनटेन खालामदों, जोबोद मोजां फेमिलिखौ लानानै बेरायनो थाखाय। बिराद साइलेन्ट, साफा, आरो ओरैबायदि बिबारफ्रा समायना रमायना, गोजा, गुफुर, गोमो, गोथां, गासिबो रोखोमनि बिबार सिजन बाय सिजन गायो। आङो दा गुबुन जायगायाव बेरायहैनो थांफिनसै।